जोबोद दुखुनि बाथ्रा जों माब्लाबाबो लुबैया बेफोरबायदि हिंसा दाङाबाजिखौ आरो जाय माने बेक्तिया जाय माने थिउरियाफ्रा बे खामानिखौ मावदों बेखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोख्रों रावजों सोंखारिदों मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय बर' हारिनि मोनसे फरायसा आफाद आरो जोंहा 2023 मायथाइनि जानुवारि दानाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालि जथुम्मा जों बेखौ मोनसे जारिमिनारि महरै जोङो बेखौ फालिनो थांगासिनो दङ नाथाय दुखुनि बाथ्रा माखासे दुथां सुबुंफ्रा जाय सुबुंफ्रा जोंनि समाजाव सानफ्रोमबो बेले बेजेखौ लुबैयो दाङाबाजिखौ लुबैयो गोरोबलायनायखौ लुबैया बेबायदि सुबुंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालि जथुम्मानि जि बेनार बे बेनारखौ बिथांमोना बिसिदों आरो बे खामानिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बेबायदि जाथायनिफ्राय बिथांमोनखौ गोजानाव थानो खावलायदों आरो गासै रायजो राजा गासै दल संगठनफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननि थाखाय जि खामानि मावदों जि बिथांखिफोर लादों बेवहाय जों गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो हेफाजाब होनो थाखाय आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खावलायहरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कनफारेन्स बेखौथ' जों गासैबो मोजाङैनो जाफुंजानायखौ लुगैयो आरो बेनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ जा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरनि अनगायैबो रायजो राजाफ्रा जथेस्थ' नाजागासिनो दं आरो बियो जाहाथे मोजाङै जाफुङो जों बेखौ नाजागोन आरो जिहेतु मोनसे कनफारेन्स खुंनोबा मानसि नांनायनि अनगायैबो थाखा फैसानि जथेस्थ' बेखौ जों बोरै हायो कन्ट्रिबिउट खालामगोन। थांनाय हराव डिमाकुसियाव जि जाथाय जादों बेयो किसुमान दुष्ट चक्रनि खामानि बिथांमोन बायदि मिसक्रेन्ट एन्टि ससियेल आरो एन्टि नेसनेल बेबायदि टाइपनि खामानि मावग्राफोरखौ जोङो नागिरना दिहुननांगौ आरो बे खामानिया बे दुलाराय बर' फरायसा आफाद जि संगठना दिनै बर' जातिनि थैनाय थांनायखौ लानानै खामानि मावबाय थादों बेबायदि संगठननि बेनार पस्टारफोरखौ बुजिनाय माने बे एन्टि बर' बा एन्टि नेसनेल बेबायदि एन्टि ससाइटि बेबायदि एक्टिभिटिस आरो बेखौ जों गासैबो सोंखारिनांगौ आरो बेखौ जों सोंखारिदों। आयेननि मथे बिथांमोनखौ हमनांगौ आरो बिहित बेबस्था आयेननि जिथु आयेन प्रक्रियानि गेजेरजों जिखिनि पानिशमेन्ट बे पानिशमेन्ट बिथांमोना मोननांगौ बेखायनो जों डिमान्ड खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे पस्टार जे फैबाय थानाय जि एनुवेल कनफारेन्स दुलाराय बर' फरायसा आफादनि बे पस्टारखौ सोरबा सुथुरा बिसिनानै थांदों थ' उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौनो बुंनो नागिरो जे जाय बिथांमोना बे इलिगेल खामानिखौ मावदों बिथांमोना जाहाथे आयेननि नोजोराव बिथांमोना बेबस्थाखौ लाजायो आरो बेनि थाखाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा इतिमध्ये बिथांमोना डिमाकुसि पुलिस थानायाव बिथांमोना सावरायदों आरो एजाहार होनाय जादों आरो थिग बेबायदिनो जाय बिथांमोना बेफोरबायदि समाज बेरेखा आरो इलिगेल खामानियाव जड़ित जानानै थायो बिथांमोननि फारसे मोनसे गोख्रों मेसेज जे नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे नायनो बादों बा माबा मोनसे कनस्ट्राक्टिभ नोंथांमोना क्रिटिसिजमनि थाखाय जों अराय वेलकाम खालामो थ' बिनि थाखाय जोंनि दखरायाव मावखुलिफोर दङ जिल्ला मावखुलि दङ बा गोबां माने दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन दङ बिथांमोनजों फैनानै नोंथांमोना गावनि जे बुंनांगौ गोबां बाथ्राफोरखौ नोंथांमोना सावरायफैनो हायो बे आंनिफ्राय मोनसे वेलकाम मोनसे डिसिसना थाबाय थिग एखेलगेनो बेखौ बुंनो नागिरो जे जाय बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावो बिथांमोनखौ जोङो हगारनाय जानाय नङा गोख्रों बेबस्थाखौ लानाय जागोन थ' बेखिनिखौ आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फोरमायबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मालाबाबो खामानि मावनाया जोंना खमायाखै जिबायदि सोलोंथाइ बिथिङाव समाज फोसाबनायनि बिथिङाव लाइमोनफोरनि जेंना सुस्रांनायाव आरो जोंनि रांखान्थि बिथिङाव गामि खना खनला जोङो खामानि मावबाय थादों नाथाय गोबां बाथ्राखौ बुंनायनि सिगां जों बेखौ बुंनो लुगैयो जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियाव आखाइ होबाय राजखान्थियाव बिथांमोना एसे राजखान्थि बेले बेजेयाव बिथांमोना हाबनानै थाबाय होननानै गोबां बिथांमोना सोंखारिनो नागिरो नाथाय बिथांमोना भारतनि संबिजितखौ नायदोंना नायाखै बिथांमोना एबसुनि संबिजितखौ फरायदोंना फरायाखै
बेखौ बिथांमोना नायग्रोनो नांगोन आरो बिनि सिगां बिथांमोना बे तथ्यफोरखौ नायनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा गामियाव मा खामानि मावगासिनो दङ सोलोंथाइ बिथिङाव मा खामानि मावगासिनो दङ फोरोंगिरिफोरखौ लानानै मा खामानि मावगासिनो दङ मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै मा खामानि मावगासिनो दङ जोंनि समाज दानायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा मा बिहोमा होगासिनो दङ बेखौ बिथांमोना खोब माने ग्रासरुट लेभेलाव फैनानै नायफैनांगोन मानोना जोङो बाथ्राखौ गोबां बुंनो हायो जोङो ससियेल मिडियायाव बुंनो हायो जों सेटेलाइट निउसाव गोबां बाथ्राफोर बुंनो हायो नाथाय बेखौ फिथाइ होनोबा जोङो ग्रासरुट लेभेलाव फैनानै रायजो राजानि सेराव फैनानै खामानिखौ मावफैनांगोन जाय खामानिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइजों आथिंजों मावबाय थादों गसंथानानै मावबाय थादों जोङो वेब पर्टेलनि गेजेरजों जोङो सेटेलाइट निउस चेनेलनि गेजेरजों जोंनि हाबाफारिखौ मावफुंनाय जाया जों मोनसे एजेन्डाया जाहैबाय रायजो राजाखौ लानांगौ रायजो राजाजों सावराय मेल जथुमनांगौ सोलोंथाइ बिथिङाव जोङो फरायसाफोरखौ लानानै जे मेट्रिक आनजादाव बिथांमोना रिजाल्टखौ बोरै मोजां खालामनो जे जिखिनि बर'फोरनि मोन्थाय बेखौ बिख'नायाव रायजो राजाखौ लाफानानै बोरै सरकारजों सावरायनो मोनसे परिबेसाव जों बिख'नो हायो बेफोरबायदि खामानिखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा मावबाय थादों